নমস্কার খুলুমখা সতন তাহলে বুফুরা বাইরে বন্ধুরক দীর্ঘ 25 বছর যাবত ধরে শুনেছি এলসি এলাকা ধরে जों গড়িয়া যে সিনি ত্রিপুরা কালচার जों आं जों बुंनाय समाव दङ ताफोरा बुफुरा सिनि समाजनि सिनि सुदान मथे जों मोनो सोमोखिनिया सिनि सिनि फरायसालिफोर सिनि प्रदीप बुजि हादों एगुरानो फरायसालि फैनाय बोसोरसियो प्रथम ला आंलाय बुनो बङो आव जों दस्त लागै आं माने जों आव खलायो जों पाराता लेजाखलै लाय बुनो सिनि जे कालचार जों खलायो कालचार जोंनि आगेबो दंथो दाबोबो दंथो परिबो दंथो जों सिबुनो जों दाबो माने दंखलै लाय जों आवनाय आगामी तरसे आरो उज्जवल खलायो माने काबां खलाय जों खलायनाय लाय आनि करगो सक ला आं आरो मुंसा सादिया आनि करगो नक्तिनि बसुकदिनि बागै अखा जों 5 दिननि बागै जों बुधबार थानायखानाय लाय बुधबार थानायखाय जों बिसर्जन नाय लाय बिसर्जन आबार जों 7 दिनफोर आबार गराय फुजा जों खलायनाय जे तुइ समादाराव सि सले दङ सि सामों पदराय ना कि तुइ समादारा सिबुना जों मेला खालामिया लाय जोंबोना सि उनुमुदे लाय जोंबोना सि उपलक्षे जोंबोना आवै जोंबो अदिनो बिसर्जन नाय सि दिना लाय सिनि जावनाय लाय एतो जों कालचार फुलमिया कालचारनो आव खालायो जोंबोनो आव खालायो तामाने बागै जों बसर जे गराया मेला जों तामाने बागै हलाय ए बोतो गराया जों बसर माने केकेने मानसि दं गराया थैनै हे गराया मासा ता हाले थैनै हलाय जोंबोना जोंबो बसर नों तैमेला आं तैमेला वो आव खालायो जोंबोना माथै दङ जों माथायनो आहा गरायानो असे आरो खैमा दिया सिया तामाने न त्रिपुरा समाज नावै त्रिपुरा समाजनि बागै जों आव खालायो सिया हलाय जों आरो बोनो फलं मादिया बोसिनि जुग दंनाय लाने करगो सक नने मासा माने बिसे बसक ताल लक दं ओइतो बुतो मासानि दरे विभिन्न ताल दंबो बसक ताल नते मासा बसक ताल जों 24 ताल 25 ताल 22 ताल कोनो समय दरे आरो बेसिबो ओइथो बिनि बाय जों कोनो आव करे तालनि बाय कोनो आव अभाब करे बोपाराने कलाय हनो जों हलाय राजरामबारि सरासरि एडिसि ब्लेस राजरामबारि बदिबसनने बिलुनिया साब डिभिजन आइसिनि एडिसि ब्लेस राजरामबारि लाइसों आव खायाब्ले बोनो कालचार खालिबो दंनाय बसर दंनाय जोंबोना आव खालायनाय जोंबोनो माने दै दंनाय जोंबोनो सब किसु आव खालाय दंनाय